Hello guys, good morning. Welcome to new vlog. So ang gobo somni na ni vlog pa na. Thangna. Ako muna yung net muna. So net niya sa problem na. So guys, view na. So ba na nung gufur bakar ba ting zamay. Wakajab je hadu na. Mau jangan kadang. So ang direct na moजां नुदों नोंथांमोना भिडिअ हाय बोरै नुदों मिथिला आरो ना बोरै नुदों कमेन्ट खालामना हरबानो जाबाय लामायाबो रेडि फिसा बिदिनो हाग्रा बै सिंथिं दं सिंथिंनि हाग्रा जानायनिफ्राय साइडथिं थांदों आरो ना बिदिबो लामा आं थांगोन इथिं सिङाव bikin asus lama ya Thangna beraram fainya wa hawa nang lai hang tene mulai tamam gozo ka bikin asus ne we man sing are yo man gozo ne Ay signify baru, mengkai, angkene tu mulai layar na. So ang daya Guwahati bolong uzat kadang Siyempre hanggang railway station train ni tikitan na so nalang din sa una so maza ba daya ang sandam be unting praya amnakan na station so bikin bondo daya ada fakulti nani men kita hamil karena fungsi malam karena so nantangna sandesan nanggo mawa bahar saking karena so ang mau tangan no gamyo so gobo somjabe munale mau thangya train thangya so ibar train thangna nanti so guys saya munbai station naina gan thangna station orang nampak Popat tu, mana local train ni tiket dia kerana, ada Maligo station nanti, kami station, so mana train orang benar na, online apa saja kai mau nggak, ini koneknya online saja kai.
थ' नाबोलाय अनलाइन खालामनो हागौमोन थ' दायो थांसै कामाख्या स्टेसन बिनिफ्राय मा जायो नायनोसै आरो नायबाय थादो नोंथांमोनाबो फाइनालि टिकेटा जाबाय ओमफ्राय जानानै गाबोन 4टा बाजासो दं मोनानि थ' 4टा 40 थांसै गाबोन ओमफ्राय दाइनाव थांसै थांनानै सिगां माबा जाना लाग्रोनांसिगोन माबा बिया गाबबाय थ' सिगां जाना लानोसै ओमफ्राय न'आव थांसै ओमफ्राय नोंथांमोनखौ गाबोन लोगो मोनसिगोन आं जानो सिटि सेन्टाराव फैदों थ' मजा डेक'रेट बानायदों नायदों नोंथांमोना स' आं दिनै बार्गार जागोन फार्स्ट टाइम स' आं दायो थांनो ओंखारबोबाय अखा हादों साननै जाबाय कन्टिनिउ अखा हाबाय थानाय स' नोंथांमोनखौ दायो डाइरेक्ट स्टेसनाव लोगो मोनसिगोन आं दायो स्टेसन मोनबाय ओमफ्राय आं ट्रेना 4टा 40 दं आरो दायो 4टा जाबाय ओमफ्राय आरो आधा घन्टा दोनसै ओइलाय 4टा 9 जाबाय स' आंनिया 4टा 40 फैगोन आंनि गारिया फैबाय बे माबायाव थांनांगोन आरो ना प्लेटफर्म नम्बर 1 के रास्ते गोपालगांव को जाने वाली गाड़ी संख्या 5 अपनी निर्धारित समय में ट्रेन चल रही है इसके यहाँ 16:38 पहुँचने की संभावना है आपको हुई असुविधा के लिए हमें खेद है कृपया ध्यान दीजिए कामाख्या से चलकर रंगिया बरपेटा रोड के रास्ते भगत की कोठी को जाने वाली गाड़ी संख्या 056224 कामाख्या भगत की कोठी स्टेशन प्लेटफॉर्म नंबर 2 पर खड़ी है लासै थांगासिनो स' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय थादो स' दिनै होजा माबा जाया आरोना बिदिनो सिम्पोल भिडिअ सराइघाट ब्रिज मोनबाय जा गोलावआ थांगासिनो स' बेखौ बारनो 1 मिनिटनिबो बारा नांदों
फाइनेलि आङो माबा मोनबाय रङिया ओमफ्राय रङियानिफ्राय इन्जिन चेन्ज खालामनानै टंला साइडथिं थांसिगोन आरोना देगारगाव So dayo engine sense खालामगासिनो टंला मोनहैनायलागि मोना जागोन बायदि मोनबाय आं So engine sense जानायनि उनाव थांगासिनो So बाय रङिया जंक्शन So guys finally आं मोनबाय आं माबायाव ओंखारासै फुङाव ओंखारासै हरसिं ओंखारबाय मोना जालायबाय बिनिफ्राय थांसै न'आव सबाइरालि So गामिनिफ्राय मानसि लांफैदों मोनफैदों ओमफ्रायबा फन खालामनानैसै ओमफ्राय थांसै So दिनैनि भिडिअ'आ सिम्पोल जाबाय आरोना So भिडिअ'खौ नायजोबनो थाखाय गोजोनथों So next vlog लोगो मोनफिनगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं